सरि लोगोफोर आं दा लोगो मोनफैयाखिसै माने बे माबाजों नावजों माने बै बोरियाव थानाय माखासेफोरखौहाय माने बेजों बाहोदोंमोन आरो नैबे माबाजों गेस बेलुनजों दा बैसोरो बै नुहोनायफ्रा एक्सुवेलि दा फैथ'नाय जाहैदों माने माखासे बारग्रोबाय माखासे बारनानै बिसोर दा ओमफ्राय नै ओरैहाय एसे एनै रायज्लायगासिनो दं माने रिसर्टनि खोथा माथा बेबायदिफ्रा रायज्लायगासिनो दङ स' लोगोफोर दुखुनांथाव माने आं सफैनो हाया मा खालामो लोगोफोर माने लोगोफोर आं फैनाया एसे लेट जादों ओमफ्रायो दायो आङो सासे मानसिनिफ्राय ससे माने बिसोर बानायनि माने भिडिअखौ आं ससे लाखिनाय जाबाय आरो स' नोंथांमोननो देखायलांगोन नोंथांमोना नायलांबाय अब्ला नायलांदो लोगोफोर नैबे भिडिअनि गेजेरजों आं देखायलांनोसै थाहैदोंमोननो स' बिसोरखौ बाहोग्रोबाय ओमफ्राय माखासेफ्रा बाथ'वाखिसै आरो अब्ला नायदो नै लोगोफोर बोरै बानो नावखौ ओरै जों दिरुं खाथालायदों नै माने बायसान्सनि नावा गोजावलाङि बायदि नारना हरलायनांगौ नै माने बै मानसिफोरखौहाय बिसोरो बारहोबोसिगोन आरो बेराफारसेजों दैयाबो जा दाहार बायसान्सनि अन्थाइ गोफारफोर बौवोला बे बेलुना गेस बेलुना सेम थांखागोन आरोना सफैबाय बिसोरो दायो बे नावखौ बे ट्रेक्टरजों लांफिनसिगोन आरो माने बैयाव मोनसे ओरै सानजाहा दै दङ नालाय बेखौ बारहोनानै गावसिनि गारियाव लांफिनसिगोन आरो बै नुहुरनाय गामियानो जाहैबाय जालुबारि होनो बे गामिखौ बेनिफ्रायनो दा बारबोनाय जादों आरो ओरैजायना बागमारा माने मालदांपारा बे गामिया स' नायग्राफ्रा नै लोगोफोर जैया मैया फैदोंमोन दा थांफिनला जोब्बाय लोगोफोर भिडिअआ बांद्राय गोलाव जानाय नंला अननानै निमाहा खालामदो माने आंनि फैनाया एसे लेट जाबाय बे दैखौहाय फिन रिटार्न बारलांफिननांगौ जाहैबाय जोङो जानजिसिम जायो दे बे दैया ओरै बारगासिनो दं नै लोगोफ्रा बागमारायावहाय फैनायजों लोगोसे माने ओरैबायदि मोजां मोनखायो माने बागमारानि मम' चावमिन थुफा इरिखौ जानो ओंखायनो फैबाथाय नागारलांनो बायो आरोना एसे जालांनो गोसो जाथारखायो बेनि थ्रुयैनो मालिकनाव सोंहैनि आं मा आइटेम दङ जाग्राफ्रा मा दङ बेवहाय जाग्राफ्रालाय मा मोनजाबावो दालाय मिस्टि चिकेन पक'रा मम' चावमिन थुफा ओमफ्राय बेखौ बे मायो बे बयलारनि बयलारनि चिकेन पक'रा होनो ओरैबायदि दुखु मोनबायना लोगोफोर आं दिनैहाय माने फैनाया एसे लेट जादों स' लोगोफोर नोंथांमोननो मोजाङै देखायलांनो नाजाबोदोंमोन हास्लाबफैयाखिसै आरोना लोगोफोर मम' सुप आमा यो मम' सुप हो नि यो मम' सुप ना तो जों जागोनसै यो चाहिँ फर्क मम' नि आमा आमालाई पनि देखाउनु पर्छ स' लोगोफोर भिडिअआ बांद्राय इन्टारेस्टिं जायाखिसै भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार साबस्क्राइब बानायना होनो हागोन लोगोफोर